गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि एसिस्टेन्ट कमिशनार रीमा तृष्णा हालैनि गुबुन मोनसे जाफुंसारनाय। क'क्राझार जिल्लानि एसिस्टेन्ट कमिशनार महरै साख्रि मावगासिनो थानाय रीमा तृष्णा हालया उरिष्या रायजोआव खुंफुंनाय अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव गल्ड आरो ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। 25 आरो 26 नभेम्बराव उरिष्यानि भुबनेश्वराव खुंफुंनाय अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव देरहासार जाबोनो हादों। बेरगाव एबसुनि लिडार्स कनक्लेभ हाबाफारि मिरु एबसुनि बानजायनायाव आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि हेफाजाबाव बेरगावनि केशबकान्त बरुवा हिन्जावसा गोजौसिन फरायसालिनि कनफारेन्स हलाव मोनसे लिडार कनक्लेभ जानानै थाङो। उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया सामलायनाय आफादखौ बेखेवना होयो। एबसुनि गाहाय नेथारि खनीन्द्र बसुमतारिया उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि बाबुल बर'आ जागायनाय सावराय जथुमाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गासै बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबि राजखान्थिगिरिफोरखौ ज' जानानै खौसेयै बर'नि जेंना सुस्रांनायाव बाहागो लानो खावलायो। नङाब्ला गावनि मोन्थाइफोरखौ गावनि जायगायावनो खोमाना लानांगोन होनना इयुन गिनायखौ रायखांथियो। सावराय हाबाफारियाव एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मेलेमजिबि सुबुंफ्रा बाहागो लायो। दुखुनि खौरां, सासे बर' सुबुङा जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय 127 नं राजा लामायाव हरखाबै गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। ES28D 7310 अनजिमानि गंसे स्कुटि गारिया हरखाबै जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानायजों बे समाव सासे बर' लाइमोनखौ गोब्राब जोखोम जानाय नुनो मोन्दों। जाथाया माबोरै जानाय आरो भुगिनांनाय लाइमोन हौवासाया बबेनि आरो मा मुं दासिम बेनि जेबो खौरां मोननो हायाखै। बिश्वनाथ जिल्लानि गुफुर हालामनि सिङाव थानाय आसाम आरो अरुणाचल सीमायाव सिमलागुरनिफ्राय अरुणाचलाव आयेन बेरेखा मोसौ बारहोनाया बे समाव सोलिगासिनो दङ। आयेन बेरेखायै मोसौ बारहोनाया सानफा एफा बांबोगासिनो दङ। दायो बेबायदि आयेन बेरेखा मोसौ बारहोनायखौ सोरखारा मा आयेननि राहा लागोन, बेयो मोनसे गेदेर सोंलु। ES07 ASC 8979 मेजिक गारिजों लांबाय थानाय समावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथियो। जेब्ला खौरांगिरिफ्रा सोंनाय फिन्नाय खालामनायाव मोसौखौ मानिकनि होनना खोन्थायो आरो बिनोद बसुमतारिसिम मोसौखौ हैनानै बिनिफ्राय आयेन बेरेखायै बिनोद बसुमतारिया अरुणाचलाव बारहैयो होनना खौरां बिजोङाव बुंथियो। बेरगावनि डिमाकुसियाव बिसानि सावराय जथुम। बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सावराय जथुमा दिनै बेरगावनि डिमाकुसियाव सानसेनि हाबाफारिजों जालाङो। डिमाकुसि एग्रिकालसार मावख'नि आलासि नयुङाव बिसानि आफादगिरि फुंखा महिलारनि आफाद सामलायनायाव गेवलां सावराय जथुमा मोजाङै जालाङो। बिसानि गाहाय नेथारि गुरु पबित्रनि गुवारै थांखि बेखेवनाय जथुमाव बिसानि लोगो आफादगिरि मदराम ब्रह्म, नेहाथारि दिपेन बर', डिरेक्टर पंकज लाहारि, सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला आरो गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लानाय सावराय जथुमाव फैबाय थानाय सिने बान्था होनाय, बिटिआर सरकारनि सिनेमा हल बानायनाय, सेन्सर खालामनाय बायदि थासारिनि सायाव सावरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि सावरायनाया जारिमिनारि सावरायनाय जादों होनना बाहागो लानाय बिसानि बिबानगिरिफ्रा फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा बासबारियाव बिजेपिनि गिदिर सुबुंगौमा हाबाफारि। लकसभा बिसायख'थिनि बारा बारजेनबाय। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिजेपि हान्जानि मोनसे मेल खुंफुंदों। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबा गावनि फोथाराव मिटिं खुंनाय आरो दोलोखौ लानानै नांथाबनाय हाबाफारिया गोरानिफ्राय गोरा नुनो मोनबोगासिनो दङ। थिग दिनैबो बिजेपि दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा लोब लोब फैनानै जथुम्मानि मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसामनि मन्त्रि बिमल बराजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बिजेपि हान्जानि आफादगिरि कबिता बसुमतारि आरो पर्बतजरानि बारग' MLA बनेन्द्र कुमार मुसाहारि।
BJPनि गिदिर सुबुं गमा हाबाफारियाव BJP दोलोनि मावथिफोरखौ खौसेथियै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बसकाव गेवलां गेलेग्रा फोथाराव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना सेथि बोसोरा जथुमा खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि बसकावआव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना साननैनि हाबाफारि लानानै सेथि बोसोरा जथुमा खुंफुंदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बानजायनायाव बसकाव गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 22 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै मैया गेवलां मेल हाबाफारिनि गेजेरजोंनो गोरबोनि दाखोन खुगा लाइसिखौबो बेखेवना होनायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि नुजाथि फैनायाव मेहेरगोनां हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। भारत हादराव हाबफैखोमानायफोरनो खा एबा खेबनि गेजेरजों हादरनि थागिबि मोनथाय होनो नाजानाय आयेनखौ स्टेट फर हम एफेयार्स अफ इन्डियानि मन्थ्रि अजय कुमार मिश्राया मावफुंफिननो खोथा होयो। बेनि हेंथायैनो क'क्राझार जिल्ला गरिया मरिया डिसि जातीय परिषदनि आफादगिरि सालिम शेख फातगिरिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबिएमसुआ गोख्रों फिनजाथाय होदों। थांनाय 2014 मायथाइनि 30 दिसेम्बरनि सिगां गुबुन हादरनिफ्राय भारत हादराव हाबफैखोमानाय सुबुंफोरनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट खा एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल खेबनि गेजेरजों हादरनि थागिबि मोनथाय होनो नाजानाय आयेनखौ फिन मैया हादरनि स्टेट फर हम एफेयार्स अफ इन्डियानि मन्थ्रि अजय कुमार मिश्राया मावफुंफिननो खोथा बुंनायनि हेंथायै दिनै क'क्राझार जिल्ला गरिया मरिया डिसि जातीय परिषदनि आफादगिरि सालिम शेख फातगिरिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबिएमसुआ गोख्रों फिनजाथाय होदों। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामाहाय नासरिन, नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव, आं बम्बेनिफ्राय फैदों। मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदो। Okay, come on.